खुलुमबाय रायजोफोर दा जोङो जयन्तियाव दङ जाहैबाय बेंगल साइडजों दख'ना गाननानै दिनै फार्स्ट टाइम बेरायफैदो आरो जिबिका माबायदि मोनदों मोजां मोनदों आयौ हबसा मेंबायबा खिन्थु ओंखाम उखैनाय जाला जायगाया बिराद मोजां नै जायगाया बिराद मोजां बिउसा नायनोसै जों दाना हाजो जयन्ति आगया नोंथांमोननि गेजेराव आङो फंसे बाथ्रा फोरमायनो होननानै सानदों बे जाहैबाय मा थारमाने जोङो आलिपुरदुवार बेवहाय जयन्ति मुंनि मोनसे जायगायावहाय जोङो बेरायनो होननानै फैदों दा बेवहाय जोङो पिकनिक जानोबो होननानै फैदोंमोन नाथाय आनफरचुनेट बेवहाय माने फरेस्ट एरिया बियो दा बेवहाय पिकनिक जानायखौ बन्द खालामबाय जाहैबाय जास्ट खालि माने टुरनि थाखायल' थांनो मोनगोन दा बेनिखायनो जोङो बे जायगायाव थांनायनि सिगांनो मा खालामबाय माने बे खाथिनिनो मोनसे फार' मुंनि जायगा आरोखि बेवहाय मोनसे पिकनिक स्पटबो दंखायो दा बे पिकनिक स्पटआव फार'आवहाय जोङो ओंखाम ओंख्रिखौ संगोन ओमफ्राय बेनिफ्राय ओंखाम ओंख्रिखौ माखासे संगोन ओमफ्राय जोङो ओंखाम ओंख्रि मोनसान्दि बे जानाखि जयन्ति बे जायगायावहाय जों थांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जे जयन्तिया मा रोखोम नैबे जोंनि ओंखाम ओंख्रि संनायनि थाखाय माने मेडाममोन मिसमोन आरो स्टुडेन्ट बिसोरो मा खालामदों प्रिपेरेसन खालामदों आरोखि दा बिथांमोना नैबे बिथांमोनानो संगोन ओंखाम ओंख्रिखौ अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्ला जयन्तिखौ नुगोन आरो मा मोनलोंदों नों जेनेबा मा मोनलोंदों बियो ओरैबायदि गोथाव जोबोद रावनो जाबाय नायखायासै आलु होनो मानसिफ्रा मिथिया मोनदां आं रागा जोंबा केमेरामेन अ सरि रागा जोंबाय आं गलाबो नै मोजां नङा जायगायानो आंथ' निसा रागा जोंबाय जायगायानो मोजां नङा गासिबो जायगायाव लाबोदों बांद्रायबो फिसा नाङालै गिदिरैनो जाजायो जेबो नङा नैबे जाहैबाय जयन्तिया नङा होमबा फैबाय नायदो नै नोंथांमोना फैनो हागोन आलिपुरदुवार नायदो नै फुरा मोजां
माबायाव दाउ दाफैखानाय लोगोफोर फारौआ टटेलि जिर' जेबो गैया जेबो गैया फारौआव दाफैखाथार बहलावबो